Hello guys, welcome back to my YouTube channel. So, nonton mari dong as kalam boy ibu mazan dong lagu first. So, dan video ini long charge. Nih logoफोर जोङो ना लानो फैदों आरोना ना गुरगासिनो दंमोन ओमफ्राय दा जों ना लानो फैबाय नै लोगोफोर गुरनानै सान्दा ना मोनबाय आरो मोनदों नै सेस फुख्रिनि ना गोजा मैया दै देरनाय आयौ लोगोफोर मा होनो नै सब गिदिर गोजा आरो लोगोफोर आं लानो फैदों आरोना फन हरना लिंहरनायखाय मानो होनबा ना मोननानै थाबाय थाबा मानसिफोर नुबाथाय आरो जोंहानिसो मानिसो होनलाबायगोन ना दै देरना फैनायाथ' आरो सोरनि लांसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर ना गुरग्राफोरा आयु जि ज' दंथारो लोगोफोर बाबा लाबजिफोरा नै ना हमग्राफोरा लोगोफोर सान्दुङा आयौ बिमाबो नै नुदों आं सान्दुं गोसाबाबो ना गुरनायखौ एकदम ना होना आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ना लानो फैदों आरोना स' लोगोफोर बैयाव माने ना गुरबाय थानायाव माने ना मोनदों आरोना फुख्रिना एसे गिदिरखौनो मोनदों दहाय देखायनाय बायदि स' बेखौनो लानो थाखाय लिंहरदों आरोना ओमफ्राय सुनुजों आंजों फैबाय ओमफ्राय गय जादों नांथाबाय आरो स' लोगोफोर नायलांबाय थादो आरो लोगोफोर दा जों ना लाना फैखांबाय आरोना ओमफ्राय नै सुनुजों आंजों थांगासिनो दङ न'आव थांफिनबाय आरो ओरैबायदि गरम ना लोगोफोर बुंनो नाङा थैगोनसो एकदम बिखुं सिङाव फैलायो ओमफ्राय दा माने एकदम ना गुरनाया एकदम माने कम्पिटिसन जानानै दं आरोना लोगोफोर माथो बुंनो ओमफ्राय गुरग्रा मानसिया माने दोनहैखांबावबाय आरोना माखासेखौ ओमफ्राय आरो दा गुरनानै लाबजेजोंबो होदों ओमफ्राय जेखाइजोंबो ओमफ्राय दा बुरजा मोननायखाय माने जोंखौ लानो लिंहरबाय आरोना लानो लिंहरनायखाय जों फैबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादों गरमबाबो नै लोगोफोर जोंहा इसां मोनदों आरोना नै नायनो हागोन वाव लोगोफोर बेसां नायनो ना नै